इसोरनि गाहाम बाथ्रा बोसोन बिजाबनि 28 बेलाबनि 20 सिरियावहाय जोंखौ बुंदों, धोरोमिया मानसिफ्रा आग्लाय बिग्लाय बोर मोनफ्लायगोन, आन्थाय दोहोनखौ मोननो हाखु दाखु खालामब्ला नोङो साजायसो मोनगोन होनना बुंदों। जों दिनै संसाराव थांनानै थानाय समाव जुदि जोङो धोरोमिया जिउ खुंनानै गावखौहाय गावनि जिउखौहाय दैदेनलांनो हायोब्ला नै बिसोरनि थाखाय इसोरा जोंनो आग्लाय बिग्लाय बोर मोनफ्लायगोन होनना बुंदों। मानोना इसोरा जोंनो आग्लाय बिग्लाय बोरखौ होगोन, आन्थाय दोहोनखौ मोननो हाखु दाखु खालामब्ला नोङो साजायसो मोनगोन। जों दिनै इसोरनाव थायालासिनो संसारावल' गावनि जिउनि थांनानै थानायनि थाखाय गावनि मोदोमनि थाखाय जोङो धोनखौ नागिरबाय थायोब्ला, थाबनो धोनि जानो लुबैनानै जों गाज्रि खामानि मावोब्ला इसोरा बेबायदि मानसिखौहाय साजायसो होयो होनना बुंदों। बेनिखायनो जों दिनै संसाराव थांनानै थानाय समावहाय जोङो धोनखौल' मोननो हाखु दाखु जायोब्ला, बेबायदि मोननो जों जुदि खामानि मावोब्ला नोङो साजायसो मोनगोन होनना बुंदों। इसोरा जोंखौ साजायसो होगोन। बेनिखायनो जों जिउआवहाय धोरोमिया जानानै जिउ खुंलांबाय था, लासैनो इसोरा नोंनो नोंनि नांगौफोरखौ बियो होफ्लायबाय थागोन होनना बुंदों। इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशिर्बाद खालामथों। आमेन। गोजोन्थों।